सारअन्थाइ गावनायाव मोसौ गलि खामनायजों लोगोसे माब्रै मोसौनि देहाया गोब्राब जोखोम। बृहस्पतिबारखालि मोनाबिलि 11 रिंगासो समाव हरखाबै बार अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गावनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भुमराबिल ओनसोलनि ताङालिपारा गामिनि मजानमेल प्रामाणिकनि गंसे मोसौ गलिया खामनानै सेवहांगार जायो। लोगोसेनो सारअन्थाइ गावनायनि अर खामनायाव गलियाव थानाय माब्रै मोसौआ अरजों खामजानानै गोब्राब जोखोम जायो होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं बृहस्पतिबारनि मोनाबिलियाव हरखाबै अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गावनायनि जाउनाव गसाइगाव महकुमानि दाब दाब जायगायाव जिब जुनारजों लोगोसे गोबां न' बां सिलिंखार जानाय खौरां मोननाय जादों। गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि। सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर' थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव। बाहाय बे आं निउर' थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सciatica जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइना फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जादोंमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आङो, मोजां थाबायनो हाबाय।